गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै जनता फरायसालिमा दालाइसा एबसुआ रामफलबिल दख'रा एबसुनि हेफाजाबजों गोदान फरायसा बरायनाय फोरबो खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला रामफलबिल दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय जनता फरायसालिमायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै फरायसालिमायाव फरायनाय गोदानै मुं थिसनफैनाय फरायसाफोरखौ फरायसालिमानि सावराय नब्लाङाव मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनानै जनता फरायसालिमा दालाइसा एबसुआ रामफलबिल दख'रा एबसुनि हेफाजाबजों गोदान फरायसा बरायनाय फोरबो खुंफुंदों। दिनैनि बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारि, गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर' आरो जनता फरायसालिमानिनो गोरायुं बिथराइ ब्रह्म बिथांमोना। लोगोसे दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारि बिथां आरो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्म बिथांमोना ओरैबायदि फोरमायो। रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा जनता दालाइ एबसुनि बानजायनायाव दिनै फरायसालिमायाव गोदानै फैनाय एसएस सेथि आरो बिएस सेथिनि जि गोदानै फैनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि, बे बरायनाय हाबाफारियाव जे आंखौ बाहागो लाफैनाय हिसाबै आं बे समाव बाहागो लाफैदोंमोन। जे बेयावनो बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो फरायसाफोरजों दान्दिसे जि मोनसे सावरायनो खाबु मोनबाय, बे खाबुआव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन भिजनखौ लानानै बे समाव फोरमायनो मोनदों आरो बेजों लोगोसे बर' माहारि बाद आरो बे जाथिगत लानानै फरायसाफ्रा जेन फैबाय थानाय समाव जे गावनि जाथिखौ आरो गावनि हारिखौ आरो गावनि हादरखौ जे अनो आरो बेखौ लानानै जे बेखौ मोजाङै मोजां सालायलांनो हायो, बेखौ लानानै आङो माखासे स्पिच होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै लाइमोनफोरनो मा मेसेज हरगोन? बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे लाइमोनफोरनि सायाव जि माखासे मेसेज होबाय, जे बेखौनो आं बेयाव फोरमायदों आरो बेजों लोगोसे जोङो बर'फ्रा जिहेतु आलादाखा आरो बर'फ्रा राव थुनलाइजों जे जोङो धोनिखा, बे हिसाबै जों जेन आलादायै जों थांनानै थालांनो हायो आरो जोंनि राव थुनलाइ हारिमुवा जे उनाव जे गुबुन हारिजों जों एसिमिलेसन जालांफाया, जे बिनि थाखाय बिथांमोनखौ आं बे समाव खावलायदों। दा जोङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो जोंनि दख'रानि बेन्दोङाव थानाय गंसे जनता फरायसालिमायाव गोदानै मुं थिसनफैनो हानाय HS फार्स्ट इयार आरो TDC फार्स्ट इयारनि गोदान बर' फरायसाफोरखौ बरायनाय फोरबो एबा फ्रेसार्स मिट हाबाफारिखौ जोङो खुंफुंगासिनो दङ। बे हाबाफारिखौनो जोंनि जनता फरायसालिमा सेरफांगुरिनिनो गोरायुं बिथराइ ब्रह्म सारा मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होलाङो। लोगोसे बे हाबाफारियावनो हांख्रायनाय बादियै दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि नोजोरनि जे बिथांखि आरो गुबुन बिथिंनि सायाव फरायसाफोरखौ थुलुंगाखां बिबुंथि लाखियो। लोगोसे बे हाबाफारियावनो जोङो जर'खा आलासि महरै गसाइगाव बिएड कलेजनि मानगोनां गोरायुं डक्टर अजित बर' सारखौ जों हांख्रायनानै लाबोदों। साराबो दा बिबुंथि लाखिगासिनो दङ। दा जोङो बे हाबाफारिखौ रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन बोसोरफोरनिफ्राय खुंबोबाय थानाय जादों। देग्लायबो थिग बेबायदिनो जोङो खुंदों। दा बे हाबाफारिखौ खुंनायनि गुबै थांखियानो आरो नोजोरा बेनो जे जोंनि फरायसाफोरा गुदि फरायसालिनिफ्राय थाखो 10 सिम फरायनानै जेब्ला मेट्रिक आनजादखौ पास जाबाय, बेनिफ्राय मेट्रिक पास आनजाद जाखांनानै जायफोरा थाखो 11-12 थाखोनि बा HS आनजादखौ पास जाखांनानै गावनि जिउनि जे रंगिना संगिना सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखाय, बेखौ दानो थाखाय फरायसालिमायाव कलेजाव मुं थिसनफैनो हानाय फरायसाफोरखौ जोङो जाहाथे जेबो रोखोमनि आबुं जाया, फरायसालिनि नेमखान्थिनिफ्राय लानानै बेनि थासारिफोरजों गोरोबफैनो हायो, बेनि थाखाय जोङो एसेबाबो बिथांमोननो नैबेबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों रोंगौथि मोनहोनायनि थांखि नोजोरजों बे हाबाफारिफोरखौ खुंबोनाय जायो। आरो बेजोंनो लोगोसे जोङो बे हाबाफारियाव जोंनि माहारियारि आफादानो जा बा गुबुन संस्थाफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ हांख्रायनानै लाबोजानानै गुन गोनां सोलोंथाइनि बाथ्रा
गुबुन गुबुन बिथिंनि सायाव जोङो गियान होनायनि थाखाय मोनसे खाबु मोनसे स्कपखौ बेवहाय बे स्पेसखौ जोङो फरायसाफोरनो होनाय जादों। नोंथांमोना बयबो मिथिगौ आथिखालनि जे थासारि बे थासारिया नायोब्ला माने बियो जौगानायनि थासारि माने गुस्लायनायनि थासारि साइन्स एन्ड टेक्न'लजिनि थासारि दा बे थासारिजों जों बर'फोराबो बा जोंनि बर' फरायसाफोराबो फेर फाथिनानै बा बेजों गोरोबनानै जुजिनानै थांनानै थानांगौब्ला जिउ खुंनांगौब्ला जोङो फरायसा सम एबा लाइमोन समावनो माने मोजांथारै लेखा फरायनायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव गोबां रोखोमै खामानि मावनांगौ दङ। दा जायनि थाखाय दिनै सारा भारत नाङै सोलोंथाइनि जे खान्थि जे इडुकेसननि जे सिस्टेम बेखौनो दिनै सोलायनाय जादों जाहाथे जोंनि फरायसाफोरा लेखा फरायनायजों लोगोसे बा लेखा फरायनाय जोबखांनाय लोगो लोगो जाहाथे गावनि आथिङाव गाव गसंथानो हानाय बादि स्किलखौ बा पटेन्सियेलखौ फरायसा सम बा फरायनायावनो माने खालामनानै लानो हायो। दा बेबायदि थांखि नोजोरजों दिनै सोलोंथाइनि खान्थिखौनो सोलायनायखौ जोङो नुनो मोनदों। दा बे सोलोंथाइनि खान्थि सोलायनायावबो जोंनि जाय दा गोदान आथोननि फरायसाफोर बिथांमोना गोबां गोनो गोथो बा बेबायदि मोनसे थासारियाव जोङो थाबाय थानायखौ नुनो मोनदों। बेराफारसेथिं जोंनि फरायसाफोरनि माने जे लेखा फरायनायनि माने आदब खायदाफोर बा बेवहाय लेखा फरायनायावहाय जेरैबायदि बाहागो लानांगौ जोङो बेखौ खुब माने दुखुनांथावै दिनै बुंनांगोन जे फरायसाफोरा फरायसालिमायाव कलेजाव एडमिसन लाखांनाय लोगो लोगो बेखौ जास्ट मोनसे स्टाइलनि फेशननि थाखाय बादि जोङो नुनो मोनो। माने उननि समाव कलेजाव रेगुलारिटि जायै फरायसालियाव सानफ्रामबो फैयै फरिखा जायोबाल' माने एग्जाम जायोबाल' माने कलेजाव फैनाय बेबायदि परिबेसखौ जोङो नुनो मोनो। जायनि थाखाय दिनै जोंनि माने बड'लेण्डनि सिङाव थानाय जेसेबां बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय जेसेबां कलेजफोर दङ बै कलेजफोरनि जोंनि फरायसाफोरनि माने BA थाखोनि एबा TDC आनजादफोरनि सेमेस्टारफोरनि जे रिजाल्ट बियो दिन बा दिन माने जोङो गाज्रि जानायखौ नुनो मोनदों। मालाबा गंसे फरायसालिनिफ्राय माने 100आव 18% 20% फरायसाफोराल' पास जानाय बायदि बायदि जेंना जेंसिफोरखौ जोङो नुनो मोनदों। दा बेखायनो बे गासैबो जिनिसफोरखौ जोङो नैबेहाय जाहाथे जोंनि बर' फरायसाफोरा थख'यै जयै जोङो बाहागो लादोंखाय जोंनि बे जेंना जेंसि गुबुन गुबुन बिथिंखौ सावरायनानै दानि नैबे जागायजेननायावनो जोङो फरायसाफोरखौ सांग्रां खालामनो हायो थुलुंगा होनो हायो बिसोरखौ जोङो गुबुन गुबुन बिथिङै जोङो माने मदद खालामनो हायो। बेनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जायो। दा बेखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनैबो जोङो गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि बे हाबाफारिखौ जोबोद गाब गोनाङै जोंनि फरायसाफोरा बाहागो लानायनि गेजेरजों बयनिबो हेफाजाब होनायनि गेजेरजों जोङो खुंफुंनो हागासिनो दङ बा खुंफुंनो हानायनि मोनसे जोबनाय बुब्लिसिम जोङो सफैनो हाबाय।